बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। थांनाय बावैसो सान सिगां बिटिआरआव गोजौ फरायसालिनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना फोरोंगिरि मासियाव थिसनलाइ होनायनि उनाव नंखाय टेट फोरमानलाइ लानानै फोरोंगिरि साख्रि मावनाय सा 52 फोरोंगिरिफोरनि दान बान्थाखौ बन्द खालामनो फोसावदों बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना। थांनाय 24 सेप्तेम्बराव नंखाय टेटनि फोरमानलाइ लानानै साख्रि मावग्राफोरनि हेंथायै बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना दान बान्था मोननांगौखौ बन्द खालामना होदों। बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय बादिब्ला टेट आनजादनि नंखाय फोरमान बिलाइ लानानै सा 52 फोरोंगिरि साख्रि मावग्राफोरनि हेंथायै नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो दं। नंखाय फोरमान बिलाइनि सायाव रोखा जायोब्ला आयेननि मदद लागोन होनना रोखा बुंथियो। बाक्सा जिल्लानि आंगुलियायाव ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। हमनो हानाय ड्राग्स फालांगिरिनिफ्राय गासै 2.5 ग्राम ब्राउन सुगार हमनो मोनो। हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ सोगोमसार ब्रह्म आरो सन्जु ब्रह्म होनना सिनायथिनो हादों। सानै फालांगिरिनिफ्राय गंसे मबाइल फन AS15H 799 नंनि गंसे मटर साइकेल आरो गोबां बिबांनि सिरिन्ज बोखांनो हायो होनना पुलिसा मिथिहोयो। CISR नर्थ इस्ट इन्स्टिट्यूट अफ साइंस एंड टेक्नोलॉजी जरहाटनि आसामनि बिगियानगिरि डक्टर बिनय कुमार सयकेया साइंस एंड टेक्नोलॉजी 2021 नि थाखाय शांति स्वरूप भटनागर बान्था देरहादों। बिगियानगिरि डक्टर बिनय कुमार सयकेया बे बान्थाखौ बुहुम बारमण्डल लैथोमा आरो प्लेनेटारि साइंस थाखोआव देरहादों। मख'नो गोनांदि डक्टर बिनय कुमार सयकेया CISR नर्थ इस्ट इन्स्टिट्यूट अफ साइंस एंड टेक्नोलॉजी जरहाटनि गिबि बिगियानगिरि जाय बे बान्थाखौ देरहानो हादों। बेखौबो मख'नांगोन दि साइंस एंड टेक्नोलॉजीनि थाखाय शांति स्वरूप भटनागर बान्थाया भारतनि साइन्टिफिक रिसार्चनि बयनिख्रुइबो जौसिन बान्था। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारिनि खुस्राबारियाव बर' आरो मुस्लिम सुबुंफोरनि गेजेराव हानि दाङाबाजि। बे जाथायाव सानै सुबुङा गोब्राब जोखोम जायो। बर' गामि खरसेनि साथाम बिदा फंबाय साथामबो गामि साखाथिनि साहा आलम आरो सुखुमुद्दिन आलम मुंनि सानै सुबुंजों हाखौ लानानै रायज्लायनो थांनाय समावनो आबाद थिलियावनो बुज्लायनाय जाथाया जायो। बे बुज्लायनाय जाथायाव साहा आलम आरो सुखुमुद्दिन मोना गोब्राबै जोखोम जानायजों लोगोसे प्रमद गयारिनि फंबाया गोब्राबै जोखोम जायो। खुस्राबारि गामिनि साहा आलम आरो सुखुमुद्दिननि हाखौ नारा नाथा बायनानै लानो नागिरो होनना बुंदों बर' गामिनि गणेश गयारि, प्रमद गयारि आरो सुनिल बर'मोना। बेराफारसेथिं प्रमद गयारिया फोरमायनाय बादिब्ला बे हाखौ थांनाय 1990 मायथाइयावनो बिफाया बायनानै लानाय जादोंमोन। फोरमान महरै आखाइजों लिरनाय बिलाइ लानाय जादोंमोनब्लाबो बिफाया बै समाव गावनि मुङाव रेजिस्टार खालामना लायाखैमोन। प्रमद गयारि मोना गावसोरनि हायाव सबाय आबाद मावना दोननायखौ आयेन बेरेखायै हाल एवनानै बेरा होनानै लादोंमोन। बेखौ लानानै रायजो राजाफोरखौ लानानै जेंनाखौ सुस्रांनो थांनायाव बे जाथाया जायो होनना फोरमायो। बे गासिबो जाथाया दा गबरथना पुलिसनि आखायाव आरो हानि जाथायखौ दा बिजिरसालियाव गसर थिसननायाव बिजिरनाय सोलिगासिनो दं। बे दाङाबाजियाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ गुवाहाटी देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।